सेंटर आमी जे गसगारिसो थाके डिस्ट्रिक्ट सेंटर हमर लेफ्ट साइडते माटी जी 2.5 बिघा আছে এটো এলটমেন্ট দিছে ইউপিপিএল তো কেনেকুৱা এলটমেন্ট দিব পাৰে আমিতো নিদিম এটো গোটেই চিৰাং ডিস্ট্রিক্ট গোটেই ৰাজ্যৰ কাৰণে হয় এটো অকল এজন দুজন নৰ কাৰণে তো এই মাটি নহয় আমি নিদিম আমি এটো কাৰণে ধৰ্ণা কৰিছো তো কার নামত এলটমেন্ট দিছে আসলতে কিবা বলে এই গজন এনজিও কিবা এটা বনাইছে বনাব পাৰে গজন হাঞ্জা বনাব পাৰে আমিও বনাব পাৰে আপোনালোকেও বনাব পাৰে যদি ময়ো গ্ৰুপ বনাই পেলাই ময়ো যদি আবেদন কৰে মোকো যদি দিয়ে ময়ো অহাকালি যাম নাকি এনেকুৱা হ'ব না গোটেই বস্তুটো তো ভৱিষ্যত কি হ'ব আমাৰ প্ৰজন্মৰ ভৱিষ্যত কি হ'ব এইটোতো ৰাজ্যৰ প্ৰপাৰ্টি গোটেই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰপাৰ্টি ইয়াতে আছে ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্টাৰ ডিচি অফিচ এছপি অফিচ সকলৰ কাৰণে হয় সব জাতিৰ কাৰণে হয় এটা জাতি এটা পাৰ্টিৰ কাৰণে নহয় এইটো সকলৰ কাৰণে হয় কি আহ্বান জনাব মই আহ্বান বনাইছোঁ ইমিডিয়েট এইটো কেঞ্চেল কৰিব লাগে যে এলটমেণ্ট দিছে কেঞ্চেল কৰিব লাগে আৰু আমাৰ ডিচি মহোদয় মই অনুৰোধ জনাইছোঁ ইনিচিয়েটিভ লৈ পেলাই সোনকালে আমিতো মেমৰেণ্ডাম দিম এই মেমৰেণ্ডামটো আমি কপি বহুত মানুহক দিছোঁ ডাঙৰ মানুহবিলাকক দিছোঁ আমি পাব্লিক ৰিপ্ৰেজেণ্টেটিভবিলাকে দিছোঁ BTC প্ৰশাসনক দিছোঁ যদি কেঞ্চেল নকৰে কি ব্যৱস্থা ল'ব কেঞ্চেল নকৰিলে আমি আৰু ৰাইজক আহ্বান জনাম এই বন্ধ এই ধৰ্ণাটো হৈ থাকিব ধৰ্ণা হৈয়ে থাকিব যেতিয়ালৈকে কিবা নহয় তেতিয়ালৈকে আন্দোলন চলিব मोनसे NGO ना व्यक्तिगत जों बुंनो रोंला बेयो रिसेन्टलि मोनसे एलटमेन्ट लानानै फैदों बे हाया जाहैदों जोंनि काजलगांव मिउनिसिपालिटि टाउन कमिटिनि खाथि एसे सानजा नांजाबनाय आरो जोंनि बे जों जेरैखि बिफां गायनाय बेजोंनो नांजाबनाय हा गासै 1.5 बिगासो दं दा खोथाया जाहैदों मा डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आवगायाव अर्थात डिसि अफिसनि जेसेबां जोंहा खालि हा दं बेखौ जों बेबायदि व्यक्तिगत बा एनजिअनो होनो नागिराखै खोथाया जाहैदों जोङो 2003आव BTC सृष्टि खालामनाय जाहैबाय 2004आव जों चिरां जिल्लाखौ मोन्दों आरो जेब्लानाखि बेखौ चिरां जिल्लाखौ माने प्रप'ज खालामनाय जादों बे समावहाय जोंनि बे हाया जोंनो बहाय किसुमान मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामनानै फाथाय हरफिननाय न' लुदोंमोन किसुमान BTC जायैनि सिगां ओमफ्राय उनावहाय जोङो बेखौ बेबायदिनो जोङो बुजायनानै थिनहरदों जोंनि दानि बे कलेज खोलाहा साहा जाहा शिलपथा सोनाबहा जादों जोंहा विवेकानन्द सानजाहा बैकुन्ठगाव गासै 700 बिगा माथि 700 माने बिगा हा बहाय जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बेखौ दोननाय जादोंमोन जोङो 2003निफ्राय अर्थात सरकार जानायनिफ्राय 2019 लासिम बे हाखौ जों बेबायदिनो दोननो हादों गभर्नमेन्ट हा आरो कास हा आरो अफिसनि थाखाय नांगौ होननानै दोननो हादों खिन्थु 2020निफ्राय जोंनि सरकारा गैला गुबुन सरकार फैबाय फैनायनि उनावहाय जों नुबाय डिस्ट्रिक्ट सेन्टारनि माखासे हाफोरखौ व्यक्तिगत भाबै एलटमेन्ट लानाय अनखुफैलायबायनायफोरखौ जों नुदों बेथ' जाबाय बिनि बादैबो खोब सेन्टिमेन्टेल खोथाया जाहैदों जोंनि डिसि अफिसाव हाबग्रा मोखां बे गोजोन हान्जा जेनाखि एलटमेन्ट लाना फैदों बे जोंनि थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव जादों आरो जों खुनु दिन जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि आसे पासे सिगाङाव जोङो बेबायदि हाखौ एलटमेन्ट होनो नागिराखै आरो बिनि थाखाय जोङो दिनैहाय धर्ना खालामदों प्रयजन जायोब्ला बेखौ जुदि मानियाब्ला केन्सेलेसन खालामाब्ला गोजोन हान्जानि नामाव जुदि बे एलटमेन्ट होनायखौ केन्सेल खालामाब्ला दिनैनि धर्नानिफ्राय बे मोनसे गणतान्त्रिक रायजो राजाफोरनि मोनसे धर्ना जागोन खालामनाय जागोन आरो खालामनानै जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हा आरो जोंनि बे डिसि मोखांनि हाखौ जोङो जेरैबाबो जोङो जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जों बेबस्था लागोन प्रमाण दङ गोजोन हान्जा इतिमধ্যে एलटमेन्ट आंनि आखायावनो दङ नोंथांमोनहा दसे उनाव लाना थांदो बेखौ उननि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि उननि खोथाखौ आं बुंनो हाला थांनाय एसेम्ब्लियाव आं कुइसन खालामनाय जादोंमोन कुइसन खालामदोंमोन जे जायनाखि रेभिनिउ बिफाननि जाहा EM बिथां दंमोन आं खालामदोंमोन जे डिस्ट्रिक्ट सेन्टार सिङाव UPPL सरकार जानायनिफ्राय बेसेबां मानसिफ्रा व्यक्तिगत भाबै हा मोनखो बिनि लिस्ट बिनि आंनो नाम डिटेल भाबै होनांगौ आंनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुंदों जे गावनावबो हाखौ होनाय जायाखै बिदि बुंदों बेखायनो आं लिस्टखौ मोनाखै आं बुंदों दङ लागासिनो दङ बेखौ जोथोन लानांगौ आरो प्रटेक्सन खालामनांगौ आं बेखौ बुंनाय जादोंमोन
दा फैयै ओरैथ' जागासिनो दङ फारसेथिं दा एखेबारे स्वयं जोंनि डिसि अफिसनि मोखाङाव गोजोन हान्जा एलटमेन्ट लाना फैबाय बेनोथ' प्रमान आरो दंबावो एलटमेन्ट प्रमान दा दुखुनांथाव बे जाहैदों रायजोनि हा डिसि अफिसा रायजो नङा होमबा बिराद खस्थ'नि गेजेरजों जीबन टेक खालामनानै सहिद खालामनानै बिभिन्न जाति गोष्ठीनि सहायनि गेजेरजों बिटिसि क्रिएट जानाय जादों दानाय जादों जोङो प्रथमाव मोनब्रै जिल्ला मोनदों दा 6टा जाबाय मोनबा जाबाय दिनै जोङो जिल्ला मोनबाय हिसाबै बे जिल्लानि खामानिफोरखौ दिनै रायजोआ मोनदांदों एसपि अफिस दिनै मोनदों डिस्ट्रिक्ट सेन्टार दिनै मोनदों डिस्ट्रिक्ट सेन्टारा जाहैदों जोंहा मोनसे कनसेप्टमोन जे गासिबो लाइन डिपार्टमेन्टनि अफिसखौ बेवहायनो बानायनाय दा बानायदोंबो दाबो अफिसबो सोलिगासिनो दं खिन्थु दिनैहाय जों नुदों जे मोनसे अफिसाव गोबां माने गावहानो अफिस लुनो थाखाय हा नांगौ जानानै फैदों जोंनियाव 39 साबजेक्ट दङ दा 39 साबजेक्टआ डिस्ट्रिक्टआव सोलिगासिनो दङ दा निजा बबेया हा नांगौ जादों दा बेवहाय जोंहा 39टा डिपार्टमेन्टनि जोंहा हा जों बेवहाय होनांगोन अफिसा फुलफिल जानांगोन होमबा हायाथ' गोनां जागोन आरो बेल' नङा जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ जों मोनसे सानदोंमोन जोंहा मोनसे भिजन दंमोन दिनै बे डिस्ट्रिक्ट सेन्टार जागोन इतिमध्ये बे काजलगाव कनस्टिटुवेन्सिनि सिङावनो काजलगाव मिउनिसिपेलिटि क्रिएट 2014आव बेखौ बानायनाय जाहैबाय दा गोबां बेहाय अनुस्थान बिनिस्थान फैगोन गोबां अनुस्थान बिनिस्थान जुदि फैयाब्ला डेभेलपमेन्टआ बोरै जानो न' लुबाय थानानै गावजों गाव न' लुनानै थाबाथ' बे डेभेलपमेन्ट जायाना नंगौना नङा नोंबो लुबाय आंबो लुबाय बेबो लाबाय बैबो लाबाय बिदिजों न' लुनानै डेभेलपमेन्ट जागोन नामा बेथ' जानाय नङाना जोंनो इनफ्रास्ट्राक्चार नांगोन अफिसियेल नांगोन जोंनो अफिसनि न' नांगोन जोंनो गोबां गिदिर बिदि अनुस्थान फैनांगोन इनफ्रास्ट्राक्चार फैनांगोन नंगौना नङा आरो बेबायदि जुदि जायोबासो जोंना बिजनेसा इमप्रुभ जागोन आरो बिजनेस जेब्लानाखि डेभेलप जागोन होमबाना जों बेवहाय जोङो एंगेजमेन्ट जानो हागोन रजगार मोनगोन दा बेफोरबायदि सिन्था बे गतिके जोंहा बिदि मोनसे मास्टार प्लेन दङ आरो गोबां बिदिनो बाहेरानि मानसिफ्रा दिनै इनभेस्टमेन्ट खालामनो हा नागिरफैदों जे आं ओरैबायदि इन्डास्ट्रि बानायगोन आं ओरैबायदि मोनसे आंनो जायगा नांगौ दिनै बेफोर हाखौनो जों मोननो थाङाखै कारण बेक्तिगत लाजोब्बाय आरो फारसेथिं दा मा नुदों जे अफिसनिफ्रायनो बिटिसि अफिसनिफ्रायनो मालाबा स्पर्ट्स अथ'रिटिनि अफिस नांगौनो ओरैबायदि अफिस नांगौनो अफिसनि थाखाय हा नागिरो हाखौनो मोना हायाथ' दंखायोमोन मानो मोनाखै बे गावबागाव एलटमेन्ट जाबाय थिग गतिके दा जोंनियाव बेबादिनो जोंनि हाफ्रा खहा जानो नागिरदों बेखायनो जों बुंदों जे जों खावलायगोन सरकारखौबो जों खावलायदों जायफोर हा बेबायदि बेक्तिगत लाग्रा जों बिथांमोनखौ जोङो खावलायदों डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाखौ दालाथों बे जोंनि थाखाय जोंनि भबिष्यतनि थाखाय जोंहा बेखौ नांगौ बे गतिके जाहाथे जोंनि बे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाया मोजाङै सुरक्षित जायो जों बेखौ खावलायदों दिनै नोंथांमोनहा नुदों दा मिडिया पार्सन नोंथांमोनहा नुदों बेवहाय बिपिएफनिल' मानसि गैया रायजो राजा बिभिन्न दल संगठन फैदों बिसिनावबो साननाय फैदों डिस्ट्रिक्ट सेन्टाराव बेबायदि हा बाहाय थायोब्ला बेथ' खोब गाज्रि जागोन बे गतिके बे सेन्टिमेन्टजों फैनानै धरनायाव बाहागो लाफैनाय बाहायदों